नंखाया जागोन दे हमथागोन आरो दा आंखौ लाजिदा फोनांखा आंलाय नोंखौलाय मा लाजि फोनांनो आरो आं बिनायखिनिखौ होनांगोन नोंलाय जागोनलै सना बुं बिसिबांनि नांगौ नोंनोलाय 15,000नि दख'ना होनांगोन 15,000नि दख'ना आइदै फाग्ला मैथाया नायबाय थासै बोखांलाबो आइदि आंनावबो सादोंथ' सना बोरो नोंनि गारि मटर ग्रोम ग्रोम दं होननाया पासताला बिल्डिं दंलायनो मालै मैथा फंबाय मा जाबोखो बेवाइफोर माबा बेवाइफोर जायाखै थांनोसैथो फैदो लामा गेजेराव मा थाबायलाबायखो मा जाखो आयै फाग्लिया हाबा जानानै गुफुर गावदांदां जासिनथारबायब्रा आंसो लानो सानदोंमोन बे फाग्ला मैथाया बोरै मोनबोखोब्रा खावना लाबोनायखायसो मोनबोथारदोंलै नों मैथा फंबाय बे आंनिसोमोन नों सिन्था खालाम बेवाइफोर बे लान्था मास्टारा नों खोथा सानालासिनो थानो हानाय नंखाया आरो नोंखौ नुवाबानो उरां फारां जागोन बियो बेवाइफोर नोंनोथ' आं गोबां बुद्धि आइडियाफोर होबाय बे बुद्धि आइडियाफोरनि थाखाय आंनो मोनबा ओरैसो नांगौमोन आरो आं गासिखौबो होनो राजि बेवाइफोर नों जा बियो बेखौनो होजोबगोन आङो बेवाइफोर टेम्पालि आरो रान्थें रावबो गैयि नखराव साला गुन्दा लान्था नों साननाय बायदि जेबो नङा आं जा मावदों मोजांखौसो मावदों मोजां बे खामानिया मोजां ने टेम्पालि आं बुजिनो नाजा गैला ओइ लान्था टेम्पालि लिंहरनाय लेखासो बिसिम सफैदों नों मालाबा टेम्पालि गालांनायखौ मिन्थिफेरदों ना बियो दि नोंनि अननाय मोननायाव बेसेबांनि दुखु मोनो मा आं अननाय होआखै नामा सानफ्रामबो नायै बेदरै लाबोना जाहोफैयो आं मा गोजोननाया ना बेदरजोंल' नामा जेराव गोजोनानो गैयाब्ला जेखियानो जाया मानो नों आंजों दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला बोराय नों मानो बिदि नों मानो बुजिया बे रान्थेंफोरा जों था नों साला टेम्पालि आं दा सोलों थाबोनांगौ बोराय बेवाइफोर नों सिन्था खालाम बे लान्था मास्टारखौ गारनानै थांबायना नों गाज्रि मोनाब्ला आंखौनो लानो हागोन जागोन बेवाइफोर मा जाखोब्रा सना हामालै बिदि नङा साला मैथा थगायसुला बोरो 15,000 दख'नाखौनो होनो हायासै आंलाय लानो थिनखादोंमोन ना नोंखौ नोंहासो लायाखै जाजेननायनिफ्रायनो जेबो बुस्थु मोनफेराखै आं नोंनिफ्राय जाबाय सना सिरि थादोना सिरि थानोनो हाफ्राव बुंसिनदो थैबाय दानामा बेहाय थाबाय थानांगौबा दा होजागोनसोलै आङो माखौथो दायना बायदि नायबाय थाखो मोननो लुगैदों नों दै जानाय नंलालै दा रागा जोंगाबा फैफिननोसै आं नै नों मैथा थगायसुला बाजैलै दख'नाखौनो 15,000 गोजोननि बिखाबाय दख'नाखौ नों 15,000 गोजोननि बिखादों होनबा महरखौ नायनानै आखल गाज्रि हिनजावखौ हाबा खालामनानै जामब्रनाय मोनबायलै आं बाजै
साला बेथ' मैथासो फिसाइ गैयि न'खराव मा मोनफैदों बेलाय आरो बेबो रावबो गैयि न'खराव स्रें जिरायनानै जौ सोलोंलायगासिनो बाव र' नोंखौ बेवाइनो खोन्थाहैगोन आं बिदिसो जादों मैथा गै औलै बाजै मानसिबा न'आव दंना गैया जाखो बेवाइ बेवाइफोर न'आव दंना गैया जाखो माथो बेवाइफोरसोलाय फै जिराय फै आंसो बेवाइफोर बेवाइफोर नोंखौ माथो मोखां सोम रागा नुदों माबाफोर जादों नामा माबाहाय बेवाइफोर मैथाया आंनो नांगौखिनिखौनो होनो हाया खोथाया बिदिसो होनबा नै दहायबो दख'ना बायनो थांबाय बेखौबो होआलासिनो थगायना लाना फैबाय आयै बेवाइफोर बेफोरबायदि हौवाखौ बोरै लाफैखो 15,000नि दख'नाल' बिनायावनो थालो गोदोबाय औहाय बेवाइफोर आं नोंनो मोनसे खोथासो खोन्थानो फैदोंमोन मा खोथा बेवाइफोर नोंनि बे मैथा फाग्लाया बै खावग्लिद फाग्लिजोंसो मोदोम नांजाब जौ लोंलायगासिनो दङ हा नङा मासि बाथ्रायालाय नोंगौथ' नै आं फट' खेबना लाबोदों नै नाय आयौ नमारगौसो नंगौ बेवाइफोर बे फाग्ला मैथाया फैथोंसोलै बियो दिनैनो गारना थांगोन आं बेखौ बेवाइफोर नों बिदिनो खालामथार नों बेजों फाथैलायखौनो बिसिदो जिंगादासि बेवाइफोर मैथा गैयाब्लाबो नों खुसियैनो थानो हागोन बेवाइफोर बे थगायसुला हौवाखौ नायथारगोन आंबो गाबोननो गुबुन हौवा लायफिनगोन आंहा नों जिंगादासि बेवाइफोर नों गाज्रि मोनाब्ला आंजोंनो थांफानो हागोन बे आंनि थेम्फालियाबो रान्थेंजों गाज्रि सोमोन्दो जाना खारफालांबाय बिनिखायनो आं नोंखौ आंबो नोंजों थांफानो राजि बेवाइफोर नों आंखौ लायोबा मा नांगौ गासिखौबो होजोबगोन आं आरो आंलाय मास्टारलायबावसो ओइ साला मास्टार मालायनि ओंखाम बाखिना जाग्रा आंनि हिन्जावनो मा एरना होफैदों नों साला गुन्दा मालाय हिन्जावजों सिथाब जौ लोंनानै आरो उल्थासो होनदों नोंथ' बै खावग्लिदजों जौ लोंनानै लुखुर लाखार जाहां ओइ मास्टार आं नोंनि आखलखौ बुजिनो आद्रा गैलिया बिदिब्ला आंनि बुंनाय बाथ्राया नंखाय जाबाय बेयो नोंनि फाव फान्दायनायसो नों बेनिफ्राय दानो ओंखारलां बोरैबा रुवायालाय बहा थांखो थोद फाग्लाया दानमारगोनखौ नामाब्रा बेलाय बिसास गैयालै खारनांसिगोनलै बोरोलै सालाया आयु फाग्लाफ्रा जालाहाय बिसोरजों